हर कुथुक जरावा संतोष देवर्मा मानजाक्तै अंखा थालनियल देवर्मानो बुथारनाय संतोष देवर्मानि बाइट मानजाखा बिनि कुमैनि अरतनि मानि मानजाखा खुमुलुंसिप नगर कामिव संतोष देवर्मा ताबुक खारजाक बर थांखा गमाखा नायतुकमुं अंखरजाक पुलिस नायमथांनो संतोष देवर्मानो बाइट मार्क नम्बर अंखा TR01 AY6617 तै खरौनै बु खारजाक ताबुक ब्रनो बु रमनानि बागै पुलिस रक चाइतोक्लाय दङ नायतुंदि सिमांखैबो रविबार थाङो 27 27 तारिख फैनाय दा डेट पास फिक्स मुथुमारि गैया हस्टेल थांमा परे आं डाइरेक्ट बरगार मोबाइल नायपायखा मोबाइल नायपायमा परे दे राजबारिन सागा तारपर का आइनि कल सबाय गया आइनि को आजा तेकासा को ताबुक नरक जे बाइक ना हामानि आबखनि बकरा फाइनली सिकांग ना हानि बकरा फाइमानि यागलो आन बकरा फेमस सका माने आज गथना माने जे स्पॉट जे दङ अर्तिबो जे फार्स्ट अपडेट दङ आ दिनो नाहारो माने आफर आं नायसे दं बम हाइब्रक नि हाइ इनका नै नगिन ब्रकनि सेमिया ओंगे उलो आइन कल सबाय गया तै राजबारनि बकरा जों कल सबाय गया आमते कइनिन बकरा जो खबो दिनो फाइ सबाय जनि नगो बकरा जो आन रो बेको उसां सबाय बको दिनो समबार मंगलबार सबाय फाइ बन गथना नि दङ नों लोगो तब बिन बखा सानदिन बागे सालजा दं थांगाबो थांसे दा आंगन थांगै नरक आंगन सल्व खाइ पाइगेरि नंया प्रॉब्लेम न हने निन बकरा जक फाइके बोलदे नरक तो मोटामोटी किसा जुक्ति ना लाइखना दम बम हाके नरक कोक सालाय जुक्ति तो हम हाया जों जुक्ति नामा नेके कारण का अब बनो सागा ओ आमन नरक जाते अब तो क्राइम न तो कोन जाफन खारै यगना जा खारै गन बनो जुदि से कल खाइ दं खांके फाइ मानजा फाइदिनि सारि पुलिस नि यागो थांदि डाइरेक्ट नरक बाइके सल्व बनाय अब जों गाइस साइमानि ठीक है जों ग्रीन छावना ओ एरिया माजा खनि तावनाय ओ एरिया माजा खनि ताबुंनि मटे थानियल जबो हाके बुजागै थैमानि नों बाबा हाय मा दं थानियल जबो हाके बुजागै थैमानि थानियल ज थैमान जों बखा एकदम दुखु नां दं बेले मोबाइल नुकन मुक्ति क्लाय दं नों ताबुक जे बनो बोथारनाय रक ताबुका जागाव नि सालाबो खबजागो तै राकेश रखनिबो खबजागो बरकनो बम हाय निनि मुसुंगन बम हाय बरकनो रमै माजरानाय बाहायदम नों मुसुं सागादि बरनरमे जे बं जे साजा तो माने आबो मरक मानजांना ना जे जाफान दंथों जे सम दति मानजांना को अवश्य आबन क्राइम खायना जोंले बाहायके सपोर्ट खायमाने क्राइम खायने बरकना निनि मु आनि मुं रंजन हम पारा कामिके शंकर पारा ओ बाइट नक नों ब जागा थाङै नाहारगा बाइक आं तेराबारि थांनायो नाहाना आनि थांमो बया ग जागा नगुखा माने थांपुरखा ताम थांसका थांपुर गाड़ी बैठाने हाँ नंबर तो अच्छा नों साइस मानो आ बाइक क्राइम बाइक तो सर जों ओ बाइक क्राइम मंगो अब तो जों साइमिया बा अजगा बाइक नु खांका जों चालुगै दंसनो हयतोबा को चालुगै दंसनो अब इंस्टॉलमेंट बदन को ओ नों क्राइम नों तै साइमान तै जेव बाइ तो मासिना हे क्राइम माने अब साइमिया ओ बाइक दं अब तो 100% साइमिया माने साइड न माया अब गतबका आंगो जा तंगबा हयतोबा आंगो बुजा मारिबा लांनि आं चलि दंसिन अच्छा संतोष नगन नताम कलाय संतोष नाम बिन कुमार अच्छा जों दिनै संतोष नि नुखुङो नुगै जतन नक तालार जा अनुखुङनि बर रक बियां थांगा अनुखुङ बर आबोला जों साइमिया बर बियां था तबखा जों आं तो अबे बंनो सुजा साइरका आसे तने हेका अनबग्रा जो तो साइसुं बर काबु मांस दं तखना तने मा खुमु Enggak bo ang saga unang o problem sing yang ya
ani family baise ang paile ya ang bong problem norong thang solve kai nong paro ko mai ni bike ta ni tu awas comment ko khai আচ্ছা खोनाबाय नों बाइट बर नगै तो बाइट नले bike je bong o jaga no खोनादे नों बाइक ना होना बागै बम हायखो कन्टेक्ट नि थांका bike na hana bagi kuno contact ngi thangmani ya bike na hana bagi kuno contact ngi ya a jaga thangi nugui nugma pore tarpor abo installment botong pho installment sujane bang hangka angkon sui tongi sine ani ang abo logi ti heja नोंथ' जे सागा नों बिन जागाव नों बिन इनस्टलमेन्ट सोनाबागै नों बाइक लायदिया थेयाबो नोंथ' बिन बाइक इनस्टलमेन्ट सोनानै बाहायदो कोनो आमफ्राय माथोंथ' मा हाङाय जे बिन बाइक EMI दं नोंनो थाङै सोनायबा abo to kubui kok no abo tabok nang bini bike ni joto barja seneng koiti phegen ka bini crime khamen nang barja na naija goisi sagaro di bike tongkha boro crime tongkha boro mane a bike go to abo asu ingan nei angman sokor bomali abo hotar nukha ti haikya हे बिनि बाइक EMI जे तंमानि रेसपन्सिबिलिटी नोंनो बाहायनाय ते एके responsibility man to ojo bot cap security sone kare hoyto soi talang jangnai soi talang jang मेन तो हंगे नों बो क्राइम खाइम जा दं अम हाय कक जे काथै दंमोन का माहिं दंनि कक जे साइ दंमोन ता abo nam ni sane norok ano tongo hin ko to norok ani nok boro bini nok bo jaga nor to bisa seman ga ang abo o jaga bike thangi mani nega अब को क्लियर थागेरि जे नों बाइक थाङै नायखा आफुरो बाइक नाय फाइबरखौ नों साइसं द फाइ ना केबा जेनि लगेबो समतोस बड फाइ apro an logibo aini ko sala khorok ja sobai ja bo mong sala tam mane Mungtong. biryani besai मुंथम ko Nicholas ne ga bo to bi phageta o bike no bonang saga himbi yang ti si ga bo adina chengbai ता लगै साबो फाइ next to buncha taka ben niklo खोनागरे यां खोनारे ang thang mane ang यां कम सागरे than nasi kita jaga abo nang srap sa sagon ka saw nang sa logoi ti phayo bike no ne saman inke tabok ni class bo jaga ne phaikya abo ang kisa chalo tu na khayo khana di abo ang no sale srai srai sade srai chau ang tu man ani no gon to ang tu ga abo ang tu bun ma ko je ne ang borok tu ri tu man to abo ama de be abo borok le tu ma abo sano no ani sane ni ko अच्छा जेनि नि साला नों बाइ बाइक तो इ फाइका ओ व्यक्तिनि फोन नम्बर द दं ताबुकनि नि याको phone number agi ni tongo je agi je kok salai to man बाइक मालाय फेलेकेन sabai निकोलास मायो Nicholas to o jaga no tongo a jaga ti ra jago ta je ta ban bra je व थांबर दं बाय थांगा bo thangro ko line gari bi thang ga ang ani gari bai o ko madop jara to ni khabun proper line gari bi thang अच्छा के और संतोष थुइ थां मके santosh thoman to abo norok san react information ma ka abo borno singsi di bol to ando 100% fire camera ro kono camera bibro kono ri ma camera bakri aba abo tin samali के बाइ दिन sir tini oro phaimani norok jeta santosh no jaga tong nei sokai mani abo bo bhaing khatini ni bepa जों इनफरमेशन माखा जतनि सुबामन बिसिंतिंनो जे सन्तोष राधापुर आन्दार दं मनो सिमाने खानामाने लगे लगेनो जों जों थानानै तै आं स्टाफ तै फैबाय अर पाराव सफायखा सिट शंकर पारा बेखौनो बनो मालिया नाइटिं नाइटासों बनि परे जों बनि बाइक लाइन आरो नो बनि बाइक नावन फाइटासों तारपरे बनो जों नांगौ sir bom hai ma tong tini to o jaga phai chini buskango no santosh ni mongoi kaisa bike manka a bike bahai ke phaike abrok no tei bom hai ma tong sir बाइक इंखांके रविबार नि yang सारिदिगें खाना बनि कमै दङ ताको बे बनि बाइ बसाइमोन ब जेतु इन्स्ट्रुमेन्ट दंबा हि ब तोहि फैगा इनके ताबो एकर्डिंगलि जेतु सन्तोषनि मुंतै जों ता बनो जों सिज खाइनाखा नियनि बुसखांगोनो अमो जे हेसपारल जों बनो सिज बाइक न जों एमनि खाइसना ngai tabuk sar oboni buskango bo bahai karbai cholinai ba bom hai aingoto cholinai nongni ताबो बनो जों साकथार दङ जोंबो दुम दुखित जे कथाम दङ जागा जों मा साफा नां रमाया रमायानि बाङैनो जोंबो हर थुर
फैया खायो जों साक्थार दङ जे प्लास निरंनि जों साहाय्य नांगौ निरं मिडियानि थ्रु देखायबाय बेबो पाब्लिकनि साहाय्यनि आखाइखौ जों कुनु जों साक्सेस खालामनाया जेनेबा যতनो आं कयो যত हेल्प खायो बे बिसास खायो आं जे निरक जोंनाव बिसासारि जों पुलिस निरबाय 100% जों निरंनो हेल्प खायनाय जे मासाक जों ट्राइ खायदों Sir norok tini bom hai jaro tai bom hai jaga o phai santosh nun hai to phaiman जों अम पारांखांखे शिबशंकर पारा होनजाबो बनि बाइबरो हामजो सखायखा फाइबो Sir bor norbo thanin phaiman जोंखे सिदाइ महनपुरनि फाइदो wa tini je norok phaimani obo hongkai bo area ni andar khobjak sir राधापुर पीएस नि आन्दार खोबजाब